खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं BTR सरकारनि बाख्नायथाव हाबा। खौरां मोननाय बादिब्ला दिनै BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव उदालगुरियाव बायदि बायदि बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय अनसुंथाइनि मुङाव रांनि चेक रानना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला खम आरो बारा बेराम जानाय मानसिफोरखौ नायनानै रांखौबो खम बारा खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां बेराम जाजानाय सुबुंफोरनो 30,000 रां, एसे बेराम गोनांनो 20,000 रां आरो फिसा फिसौ बेरामि सुबुंफोरनो 5,000 रांनि चेक गथायनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दुखुनि खौरां। दिनै मोनसे लामानि जाब्रबथायाव सासे दखरा एबसुनि आफादगिरिया अबथिरा जिउ गोमाबाय। खौरां मोननाय बादिब्ला जिउ गोमाजानाय सुबुंनि मुङा गौतम बर' आरो बिथांखौ बाक्सा जिल्लानि सालबारि दखरा एबसुनि आफादगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला SSLC आनजाद होग्रा फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारिनिफ्राय फैफिननाय समावनो लामानि जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं आथिखालाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ मेंनाय गैया, जिरायनाय गैया, सोलोंथाइनि सायाव हाबा मावनायखौ सानफ्रोमबो नुनो मोन्दों। बिथाङा दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय उफ्रा थाखो खथानि न' लुनानै होनो थाखाय अन्थाइ खाम्बा गायसनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बिथां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'जों लोगोसे MLA मानाव गेदेर लरेन्स इस्लारि आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं 60,000 याबा टेब्लेट ड्राग्स हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे याबा टेब्लेट ड्राग्सफोरखौ आसामनि काछार आरो हाइलाकान्दि जिल्लानिफ्राय हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ आसाम पुलिस आरो BSFनि मोननै हान्जानि जुथायै गोख्रों सिग्रोमनायाव मैया रबिबार फुङाव हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सनि बेसेना इन्टारनेशनेल मार्केटआव 4 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ फारियै साहरुल इस्लाम माजुमदार 31 बोसोर आरो सामिर हुसैन लस्कर 45 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। सानैखौबो सिलचरनिफ्राय हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।